खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं दुलाराय भारत हादराव कर'ना भाइरासनि भेक्सिन होजानाय सुबुंनि अनजिमाया दासिमाव 216.26 करोड़फ्राम जाहैबाय होनना दा टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोरमायदों। मख'नो गोनांदि मैया बृहस्पतिबारखालि मोनाबिलिनि 7 बाजिसिम गासै 32 लाखनिबो बारा सुबुंफ्रा कभिडनि भेक्सिन लादों होनना रादाबाव फोसावबावदों। नैथियाव दं आमेरिका हादरनि हादरगिरिनावबो कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों। आथिखालाव आमेरिकानि हादरगिरि जो बिडेन बिथांनि देहायाव मैया बृहस्पतिबारखालि कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों होनना टाइम्स अफ इन्डिया रादाबनि वर्ल्ड निउज सेक्सनाव फोसावदों। मैया बृहस्पतिबारखालि व्हाइट हाउसआ आमेरिकानि प्रेसिडेन्ट जो बिडेनखौ कभिड पजिटिभ मोनदों होनना फोसावदों होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं मैया आसामनि पाठशालायाव मोनसे खोनाफेरै जाथाय जादों। पाठशालानि पंकज मुंनि सासे सेंग्राया खुसिया ना जानो लुबैनानै मासे खुसिया ना जावनानै न'आव लानानै फैदोंमोन। उनाव गावनि न'आव खुसिजोंनो गावनि बियादैजों खेलायदोंमोन जे गाव खुसियाखौ गोथाङै जानो हाया होननानै। उनाव खुसिया नाया खुगा खाथियाव लानानै खेलायनायलाय रिमोननानै खुगायाव हाबलाङो। खुसिया नाखौ खुगानिफ्राय गोबां बख'नो नाजादोंमोनब्लाबो नाथाय खुसिया नाया खुगाजों हाबलांनानै उदैसिम मोनहैदोंमोन आरो उदैयाव आइखां बायखां सानाय मोननानै बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मुंनि मेडिकेल कलेजआव थिसनदोंमोनब्लाबो मोनानि समाव बिथांनि जिउआ जोबदोंमोन होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथियाव दं मैया बृहस्पतिबारखालि भारतनि हादरगिरि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जायो। बे बिसायख'थिनि फिथाइ महरै आथिखाल भारतनि हादरगिरि महरै देरहासार जानो हादों बिजेपि हान्जानि एनडिए हान्जाजों मदद होजानाय बिथां मानगोनां श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथांजोआ। मख'नो गोनांदि मानगोनां आथिखालनि भारतनि 15थि हादरगिरि हिसाबै देरहासार जानाय श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथांजोआ सासे ट्राइबेल हारिनि सुबुं होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों आरो ट्राइबेल हारिनिफ्राय देरहासार जानाय भारतनि हादरगिरिया बिथाङानो गिबि हिसाबै मोनसे गोदान जारिमिन सोरजिबाय होनना गोबां गियानि गुणी सुबुंफोरा बुंदों। मख'जाथावदि बिथां मानगोनां श्रीमती द्रौपदी मुर्मुआ कंग्रेस हान्जानि बिजाथि मानगोनां आयुष्मान सिंहाखौ 5,77,778 था भट मोननानै फेजेननो हादों। फारसेथिं कंग्रेस हान्जानिफ्राय बिजाथि महरै मदद होजानाय बिथां मानगोनां आयुष्मान सिंहाया गासै मोन 2,61,062 था भटल' मोननो हादोंमोन होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। बाथियाव दं हिमा दासआ बिर्मिंगाम कमनवेल्थ गेम्स 2022 आव गेलेनो थाखाय सायख'जाबाय। मख'नो गोनांदि बिर्मिंगाम कमनवेल्थ गेम्स 2022 नि 200 मिटारनि खारनाय बादायलायनायाव हिमा दासआ गेलेनो थाखाय सायख'जाबाय होनना रादाबाव फोरमायदों। थ' फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।